ओमफ्राय नै जोंना अदाबा माबायदि लोगोफोर कुकारनि अदाबा देन्जारसखा जोंना ओंखाम जानदों आरोना बाहाय मासे गोथाव नुखोरा मैखुनजों अमाजों खेला गेलेनाय मोनबोनायानो दाबो दं आरोना ओइ लोगोफोर दुन्दिया बिसिमल' नै बिसिनिथिं थैबायलै बेंगलराव मुथा मोनो गिदिर गिदिरनो नै बहलजों दाउजों मोनबाय बिसिनिखामोन फार्स्टआवनो सिंसाबखौ साखिग्रोगोन आरोना लोगोफोर माबायदि हेलो फ्रेंड्स वेलकम बैक माय यूट्यूब चैनल आंनि चैनल फिर से बरायना थाबाय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जोङो गुरुबासा मेलायाव थांगोन आरोना लोगोफोर कालि फुजानि आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै जोङो मा गाखोगोन नोंथांमोना नायलांदो आरोना मा दङ मेलायाव गुरुबासायाव स' इन्ट्रेस्ट दं आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय स' भिडिअ स्टार्ट खालामसै लेट्स गो गाखोनो मोनसिगोनलै ओइ हाबाय गाखोनांगौ हादिबाय Malagot. Gila. Number 8 কিন্তু এরিবা 28 এরিবা 28 এরিবা 28 गेलेफोर जोंना नै रिजाल्ट फैलायबाय सालु लाखि जोंना गलखौनो खालामदों बियो मात्र 56 आरो गलाबो ना माखासेया दाउला मेलायाव गान दामदोंमोन नालाय ओंखायनो आं मुड खालामदों आरोना
tomorrow. Good morning लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो मेलानिफ्राय मैया मोनायाव बांद्राय बेदर लायासै मोनाद्रायबायमोन ओमफ्राय दायो जों थारुनखौ जागोन आरोना मैया लाबोनायखौ एकदमबारे दाउला खासि आरोना नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय मैखुनबो जागोन आरोना जा गोथाव जागोन दिनै स' दायो आनैया नै थारुन हागासिनो आरोना थारुनाबो जा गोथावखा आरोना हादाननि गिदिरखा नै थारुना मोनथामानो थोयो आरोना नै थारुना जा गिदिरखा आरोना जा बुरजा लाबोखादों जोंहा मैखुनजों अमाजों जागोन आरोना मैयानि मैखुन नैबे जाहैबाय सिंसाबनो एकदमबारे गामिनि सिंसाब नै माबायदिथाय मोनजाफेराखै नायनोसै ओमफ्राय जों मैया हादानाव थांदोंमोन आरोना जोंनि मोसौआ आदिखौ नायनो थाखाय आदि दोनदों नालाय ओमफ्राय नै आबैया बेनो आरोना जोंनि मोसौखौ नायनाया ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो जोंना मोसौआ माबायदि ओमफ्राय नै जोंना गाय मोसौआ ओमफ्राय जोंना हालुवा दंबावो आरोना बिमा बायदि एखेखा आरोना गोसोम दायो दिन्थिगोन आं नोंथांमोननो ओमफ्राय नै बेनो आरोना जोंना नै मोसौ मासेबावा ओमफ्राय नै बिमाया ओमफ्राय जा किउटखामोन आरोना जोंना मोसौआ नै जा साइसखामोन गोसोम मानो बे एखे आरोना ओमफ्राय मोसौ नायथावथाव जोङो हाथायावबो हाबलांसै आरोना मानो होनबा जों थारुनसो लांफैनो फैदों आरोना बावरगुरि हाथाय आरोना जोंनाय शुक्रुबार बाराय ओमफ्राय लाबाय माखासे ओमफ्राय फ्रेन्ड्स लोगो मोनबाय ओमफ्राय मैगं थाइगं लाबोबाय आरोना लकेल हादाननि स' बेखौनो संसिगोन जोङो नायलांदो थालिर फोरानदों जोंहा नै दाउला खासि जाख्रमसैलाय ने दाउला खासि देर केजि दाउला खासि फार्स्ट टाइम लानोसै आरोना जोंनाव संनानै थारुनजों खेला गेलेना मोनबोनाय लोगोफोर खेला गेलेना मोनबोनायानो दाबो दं आरोना फुंथोमनानै जायाखै लोगोफोर दंबावोसो माथाम लागायसै थारुनजों बाबाया माने गगा मोनदों आरोना ओंखायनो गाराबो नै नोंथांमोना कुकारनि अदाब नुदोंना कुकारनि अदाब नै देन्जारसो जोंना आबौआ बानायना हरदों आरोना जोंना एबाराव गंनै जासिगोन अदाबा नै सनिया गेसाव अमा संगासिनो आरोना जाफैनोसै अमाजों मैखुनजों गाइस मोनो अमाया गेसाव बांद्राय उदाया लोगोफोर अदाबावसो आंना उदायनाया गोथाव संगोन आं अरावनो ओमफ्राय गेसाव बांद्राय उदाया आरोना आङो गोथाव संसै गेसआ थावालै थावाथ' मैदेरफोर बिबार मासे गोथाव नुखोरा मैखुनजों अमाजों वाव जाथावथावनो नैबे दाउ आथिंखौ बहलजों संगोन ओमफ्राय नैबेखौ थारुनजों नै जोंना नायल' जाल' लावा लोगोफोर थाइसेल' थाइदो आरोना ओमफ्राय नै बैथिं नाहरलाय थास' बिसङा नोगोर जाबाय जा साइसखा जाथावनो नै लोगोफोर दुन्दिया बिसिमल' नै बिसिनिथिं थैबायलै बेंगलराव मुथा मोनो गिदिर नै मोनबाय नै ओमफ्राय बहलखौबो संनो नागिरबाय ओमफ्राय मैखुनजों अमाजों मोनबाय एबाराव बहल संगोन जानायावबा ओरै फारसेथिं थारुन नै जोंना अदाबा माबायदि लोगोफोर कुकारनि अदाबा देन्जारसोखा जोंना ओंखाम जानदों आरोना बाहाय नै संगासिनो दायो थारुन होबा बिहामजो बिखुनजो आबैया टेस्टि नंखाबाय साखिनोसै आरोना जोंहा साखिनायल' ओमफ्राय सनिया एकदमबारे संख्रुबगासिनो आरोना संनायल' बेहा ओमफ्राय बेहाबो साखिखांबाय आरोना मोसालायनाय संथारबायलै माखौबा नै बेहाबो साखिगासिनो जानायावबा नै जाना आरो जों लानफैदों आयंमोननाव आयं आमेरिकाननाव आयंमोनना आयंखौ लिंफैदों आरोना आयंखौ दाउला खाजि जानो लिंफैदों आरोना आङो
Nơi buhorjing daujing manbai. दाउखासिं थारुनजों 여기 자전 시험하고 जाबायना थागसि जाबाय ओंखाम जानोसै गोसा नङा फार्स्टआवनो सिंसाबखौ साखिग्रोगोन आरोना लोगोफोर माबायदि मैगंआ गोदैथार गोथाव नै मैदुफुल बिबार बाथोन सिंसाब मैखुनजों अमाजों आरो नै फाजाबाव आरो थारुनजों दाउजोंबाव लोगोफोर माखौ जाथ्र' ने नै ओंख्रिया आबै सासेयासो गैया थारुनजों दाउजों नामा नै आबैया जोंना ओंखाम जाफैदों जाफादों जा गोथावखा 마와로 50타가 이 문삼 गोथाव बुस्थुखौ हा बुरजा मोननो नै जानोसै दुन्दिया दासो बेरहांदों दानो बेरो दुन्दिया सप्ता खनसे गाहाम नांगौ दुन्दिया गोबाव लासिनो